खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 17 जानुवारि शुक्रबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गासैबो खामानियावनो खहा गोनां जानो हागौ। सानै हयै हाबा मावनाया गाहाम जागोन। बृष राशि। नोंथाङा हरखाब खैफोदाव गोग्लैनो हागौ। सानबाबो आगोर मोनै जागोन। मिथुन राशि। गोबाव समनिफ्रायनो सुथुर जालायना थानाया जोबस्रांलांगोन। बयजोंबो गोरोबलायना थानो हागोन। कर्कट राशि। नखराव रांखावरिया जोबस्रांलांनो हागौ। गोबां दुखु जारला सहायनांगोन। सिंह राशि। नोंथाङा मोजां मोनलायनायनि दौलेङाव गोग्लैनो हागौ। उरां फारांजोंनो साना बारलांगोन। कन्या राशि। गोरोन्थि हाबा मावफ्लांना गिदिर साजा मोननो हागौ। गुबुननि गाज्रि नोजोराव गोग्लैगोन। तुला राशि। नोंथांनि थांखि जाफुंसारनायाव बिदानि खुसि फैगोन। गोजोन खुसिनि सान जागोन। वृश्चिक राशि। माबा मोनसे गोदान खामानि मावनो गोसोआ थुलुंगाखांगोन। दलरै थानो गोसो जानाय नङा। धनु राशि। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम जागोन। देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोनखांनो हागौ। मकर राशि। नंखाय बाथ्रानि थाखायनो गुबुनजों नांलायलायनो हागौ। गोसोखौ असान्थि मोनबाय थागोन। कुम्भ राशि। मोजां हाबा मावना बयजोंबो मान होजागोन। गोसोआव गोथार साननाय फैगोन। मीन राशि। नोंथाङा गोजान लामा दावबायनांनो हागौ। दसे समबो जिरायथेरनो सम गैयै जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल इनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा बिएम इनस्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदा। लोगोसे 2025-26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। आरो फैगौ जोबथा फेब्रुआरि दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन। 10 थाखोनिफ्राय 12 थाखो उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजेमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इनस्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS Diploma in Medical Laboratory Technology, BSS Diploma in Operation Theatre Technology, BSS Diploma in First Aid and Patient Care आरो BSS Diploma in X-ray and Imaging Technology। बेफोर कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS जों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम इनस्टिटिउट अफ पेरामेडिक्सनि 9395899391 एबा 9821663110 मबाइल नम्बराव थोंजों सुरात लाहरनो हागोन।